To welcome to our Girly Solution, my dear students. Today जोङो मोनसे भिडिअखौ डिसकासन खालामनो थाखाय आङो बे भिडिअखौ बानायनाय जाबाय। थ' बेखौ आं नैयाव दा दिन्थिना होनाय जादों नोंथांमोननो प्रि बोर्ड एग्जामिनेशन 2022 जेनेरेल मेथमेटिक्सनि पेपार बे। थ' बे दिनै जादोंमोन आरोना। थ' बेवहाय जोंनिया नुनो मोनबाय जोङो जायखिजाया कुइसनखौ नायोबा दा जोंनिया 1 आनो नाय 2 आनो नाय बा 3 आनो नाय 4 आनो नाय 5 आनो नाय जायखिजाया कुइसनखौ जों जुदि एनालाइज खालामब्ला आं एनालाइज खालामबाय आरोना कुइसन पेपारखौ दानि आं नायनानै एसे एनालाइज खालामबाय। एनालाइज खालामनायाव जों मा नुनो मोनखो जे जोङो प्रिभियास इयार कुइसनखौ जे डिसकासन खालामबाय थादों एसे आगोलनि साननैसो आगोलनिफ्राय जोङो चेप्टार वाइज प्रिभियास इयार कुइसनखौ 2016 निफ्राय 2021 सिम जोङो कुइसनफोरखौ जों डिसकासन खालामबोबाय थादों। थ' ओंखायनो जायफोरा बै कुइसनफोरखौ सलुसनखौ मोजाङै नायदों बा मोजाङै लिरना लादों बा जायफोरा पिडिएफखौ बायदों थ' बिथांमोना जुदि मोजाङै जुदि बेखिनिखौ जुदि नोंथांमोना फरायनानै जुदि मेथ्स एग्जामखौ हैनो थांदोंब्लाबो नोंथाङा जुदि गासै किताबखौ फरायाबाबो 60 बा 60 प्लास लाखिनाया माने खाथां आरोना। जुदि मोजां फरायदोंबासो दायो जुदि नोंथांमोना जुदि फाल्तु फरायदोंब्ला बा मोजाङै फरायालासेनो ओरैनो कुइसनखौ बोदलाना एसे नायदोंबा बिदियाथ' अभियासलि मोनखानाय नङा। खिन्थु जायफोरा जे जोंनि भिडिअखौ जायफोरा पिडिएफ फाइलखौ बायनो हायाखै बिथांमोना जुदि जों जिहेतु जोङो नोंथांमोननि थाखाय पिडिएफखौ बायनो हायाखैबाबो नोंथांमोननो जों भिडिअ बनायनानै कुइसन बा एन्सारफोरखौ गासैखौबो दिन्थिखानाय जादों आरो गासैखौबो आरामसे जों प्लेलिस्टआव चेप्टार वाइज बानायखाना होनाय दोङो। थ' बिदि सुबिदा आरो बहा मोनगोन थ' नोंथांमोना जुदि पिडिएफ फाइलखौ बायनो हायाखै थ' आं सानाखै जे पिडिएफ फाइलखौ बायनो हायैनि माबा मोनसे रिजन थानो हागोन मानोना 149 रुपिसआ दानिया जेबो रुपिस नङा बायदि आरोना थ' ओंखायनो दा बेयाव जायफोरा बायदों बिथांमोनखौ बुंनो थाङाखै जायफोरा बायाखै बिथांमोनखौ आं बाय होना फर्स खालामाखै जे नोंथांमोना बायाखैबाबो एटलिस्ट गावनि जिहेतु एग्जाम होनो थांगासिनो मेट्रिक आनजाद थ' नोंथांमोना बायनो हायाखैबाबो बा 149 रुपिस गैयाब्लाबो नोंथाङा भिडिअखौ एटलिस्ट जों बानायनाय भिडिअखौ पस्ट खामै लिरना लानो ट्राइ खालाम। थ' ओंखायनो होनदों बार जे जोंनिया 60% बा 50%आनो जोंनिया रटेसन जाबाय थायो कुइसना माने बेबायदिनो फैबाय थायो आरोना स्ट्राक्चारफोरा। थ' ओंखायनो आं खावलायनो सानो जायफोरा मेट्रिक आनजाद एबार होगोन थ' नोंथांमोना एटलिस्ट मोजाङै प्रिभियास जा कुइसन डिसकासन खालामदों बिथांमोनखौ नायबानो जाबाय आरो जायफोरा फर्म फिलआप खालामदों बिथांमोना मा होनदों जों पिडिएफफोरखौ बिथांमोननो सेन्ड खालामगासिनो। थ' ओंखायनो नोंथांमोना जुदि फर्म फिलआप खालामोबा जों डिसक्रिपसन बक्सआव बिनि लिंकखौबो होना दोनदों। थ' ओंखायनो नोंथांमोना जुदि फर्म फिलआप खालामनो गोसोबा बे डिसक्रिपसन बक्सआव थांनानै बे फर्म फिलआप खालामनायनि थ्रुजों जोंनि पिडिएफ फाइलखौ मोननो हागोन। थ' आरो मायबा सोंनो दोङोबा फरायसा नोंथांमोना कमेन्टनि थ्रुजों सोंनो हागोन। थ' आसा खालामो बेबायदिनो नोंथांमोना फैबाय थानाय एग्जामफोरखौ मोजाङै होलांगोन आरो गाबोन जोंनिया साइन्स दङ होननाय खोनादों। थ' आसा खालामो बयबो मोजाङै होबानो जाबाय प्रि फाइनालखौबो जाहाथे मेट्रिक आनजाद हिसाबै लानानै मोजाङै फरायनानै हैनो ट्राइ खालामबानो जाबाय आरो जोंना साइन्सनाबो बेबायदिनो प्रिभियास इयार कुइसनखौ जोंनिया बानायनाय होनाय दङ भिडिअ गासै चेप्टार हायाखैबाबो जों एसे एनै समखौ दिहुननानै नोंथांमोननि थाखाय खस्थ' खालामनानै बेफोर जा पेपार बेफोरखौबो जोंनि चेनेलनि थ्रुजों फोसावनो नाजागासिनो। थ' ओंखायनो नोंथांमोना हाजासे माने जोंखौ सापर्ट खालामबाय था आरो भिडिअखौ नायखांनायनि उनाव जेसेबां लोगो दोङो सेयार खालामनो ट्राइ खालामबानो जाबाय मानोना जेसेबां सेयार खालामबा जों सापर्ट मोनबा माने इन्ट्रेस्ट नाङो आरोना भिडिअ बानायनो। थ' ओंखायनो होनदों बार होनदों जे भिडिअखौ नायनायनि लोगोसे जेसेबां होनदों जा जोंनिया क्लास 10नियाल'सो जोंनिया भिडिअखौ एसे एनै नायो बा जोंनिया जा क्लास 10 पास जालांबाय बिथांमोनाबो जे क्लास सोरबा गामिफोराव स्टुडेन्ट क्लास 10नि दङबा बिथांमोननोबो सेयार खालामजायो मानोना बेखौ सेयार खालामनाय लोगो लोगोनो बिथांमोनाबो एसे हेल्प मोनगोन बेबायदि इम्परटेन्ट भिडिअखौ नुनानै बा मेट्रिक आनजादनि थाखाय जा इम्परटेन्ट जों कुइसन पेपारफोरखौ डिसकासन खालामगासिनो। थ' ओंखायनो बांद्राय डिसकासन खालामबावलिया। थ' ओंखायनो नोंथांमोनाबो मोजां फरायदो बेस्ट अफ लाक होनाय थाबाय बयनिसिमबो। थ' गोजोनथों फरायसा नोंथांमोन बाय बाय।